आङो गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड टिभिनिसिम गिबियाव साबायखर बावदों जे आंनि बे दिनै बिदाय फोरबो समाव नोंथांमोना नुजाफैनानै आंनाव माने माखासे बुंफोरथि लाफैनायनि थाखाय जे आङोहाय बेखौनो बुंनो सानदों पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आंखौ मान होनानै बिटिआरनि सागानगिरि लरेन्स इस्लारि सारजों लोगोसे आंखौबो बरायफानाय हाबाफारि लादों। बिनि थाखाय आं पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रफुल्ल ब्रह्म बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय नेहाथारि सुशान्त बसुमतारी आरो बिथांमोननि गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों जे आं पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव 2010नि 5 जानुवारि खालि जेनेरेल सेक्रेटारिनि बिबान लानानै खामानि मावजेनदों आरो बिनि सिगाङाव आङो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि जादों आरो बेनि सिगाङाव आङो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो स्पर्ट्स सेक्रेटारि जादों आरो बायदि बायदि पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिसा फिसौ बिबान लानानै गोलावथार खामानि मावबोदों। आङो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसानिनो उनावहाय मोननै थाम आङो आफादगिरिनि बिबान लानानै खामानि मावबोदों। जाय समाव पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा गुबुन गुबुन दख'रा बर' फरायसा आफादानो जा बाहाय एबसुनि जे बिबान लानो गिलायनाय सम बे समाव आङो बिबान लाबोबाय थानो गोनां जादों आरो ओनसोलखौ जेरैखि जाया मोजां लाखिनो थाखाय आङो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि जानायनिफ्राय बयजोंबो सोमोन्दो लानाय मोनसे हाबाफारि लाबोबाय थादों। जे समाव एबसुजों सोरबा पार्टिनि मानसि थाफायोबा बेहा उसुबिदा मोनजानाय, एबसुआ गुबुन पार्टिजों थाफायोब्ला एबसुनि मानसिजोंनो सन्देह सानजानाय बैबायदि हालोद गिख्रंथार हालोद बे समाव आङो सेक्रेटारि जानानै बिपिएफ दोलोनि एबा एक्स बिटिनि दैदेनगिरिफोरजोंबो गोबांथार सोमोन्दो लानानै सावरायदों। आं नुदों जोङोहाय गोसोआव साननाया जेरोखोम बेबायदि नङा। गोसोआव बयनाबो थिगैनो दं बयबो, खिन्थु बिसोरजों कमिउनिकेसन गेप जानायाव जोंनि ओनसोलफोराव हयथ' माबा मोनसे फिसा फिसौ जाथाया जादों। जोङो साननायजों खुनु रावखौबो ब्लेम खालामनो नाङा। जों बिथांमोनजों लोगो हमनानै आरो सोरबा बिथांमोनाबो जोंजों लोगो हमनानै रायलायलायनाय सोमोन्दो लालायनाय थायोबा गावनि बिदा फंबायनि गेजेराव मालाबाबो दावराव दावसि सोमजिया होननानै आं बुंनो सानो। आङो एबसुनि सासे मावथि सोद्रोमा आरो आंनि जिबन जागायनाया एबसुजोंनो जागायदों। आं बेबायदि गोरों बेक्ति नङा। आं सासे सादारन बेक्ति, माने बर' हारिखौ मोजां मोनग्रा, ओनसोलनि रायजो राजाफोरजों गोजोनै थानो लुगैग्रा आं बेबायदि बेक्ति। आंनि न'खराबो बिराद बेबायदि गोनां न'खरनि मानसि नंखाया। सिगांफोराव जानो हागौ, खोनानाय बायदिबा बेबायदि सल'खौ आं बुंनो सानासै, खिन्थु आंनि मोनबोनायनिफ्राय आं गोरिब न'खर सासे दखानदारनि फिसा, साहा दखान होग्रानि फिसा, बे न'खराव आं जोनोम मोनदों आरो आङो बेबायदि होननानै आङो एबसुआव थानानै खामानि मावनायनिफ्राय खुनु उनफिनाखै आरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो थांखि हरो, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर' सारा जे मावनो बिथोन हरो, लरेन्स इस्लारि सारा जे मावनो बिथोन हरो, डिस्ट्रिक्ट जिल्लाफ्रा जे मावनो बिथोन हरो, बेखौ थैथाब थांथाब मावबोदों आरो खुनु आङो आफादनि खहा खालामबोआखै होननानै आं सानो। आरो बेबायदि मावनायखायनो प्रमद बर' सार आरो लरेन्स इस्लारि सारा आंखौ थाबैनो माने मावसोम हान्जा होनोब्ला आंखौनो गोसोखांगोरो बायदि आं मोनो। मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गल्डेन जुबिलि बाहायबो आङो भलन्टियार्सनि चेयारमेन आंखौ दोनदों आरो बाहाय खमावबो 18सा भलन्टियार्सखौ आङो मेनटेन खालामदों। गल्डेन जुबिलियाव बेसेबांबा गुवार बेखौ फोसाबनायनि थैथाब थांथाब आङो सप्तासे उन्दुनो मोनाखै
उन्दुनो मोनाखै होननाया बेनो खारन जे जोङो भलन्टियार्स हिसाबै बयनिख्रुइ फार्स्ट खारनांगौ आरो डेलिगेट एबसुनि डेलिगेट होनोबा गोबां माने सिरियासलि सावरायनाय जायो जिहेतु बेनिखायनो सावरायनायफ्रा 2:30-3:00 जाहैखायो आरो फैगौ बिथांमोनखौ ओंखाम जाहोनाय आरो भलन्टियार्सफोरखौ दोनफैनायावनो माने सोरांहैलायनो नागिरो दा बे हिसाबै आङो सप्ता खनसे जेब्लानाखि गल्डेन जुबिलि जादों जोङो उन्दुनो मोननाय खामानि मावाखै जोंनि टिमनि हान्जाफ्रा आरो दा बेखिनि आरो उनावहायबो फैनानै जेब्लानाखि बिटिआर एकर्ड जायो बिटिआर एकर्डनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारा फैयोब्ला अब्लाबो प्रमद बर' सार आरो लरेन्स इस्लारि सारमोना आंखौनो सिदायै माने बे प्रग्रामनि बे गिदिर हाबाफारिनि भलन्टियार चेयारमेन हिसाबै सिदायैनो गल्डेन जुबिलिनि मेगाजिनखौबो लादो होननानै प्रमद बर' सारा बुंहरदों लरेन्स इस्लारि सारा बुंहरदों गल्डेन जुबिलिनि माने मेगाजिनखौ सबिनिरखौ बोदलानाय मानि थारमानि बाहाय भलन्टियारनि चेयारमेना जनिल दं दा ओंखायनो बाहायबो आंखौनो दोननाय जाहैबाय आरो फैनानै मा जाहैबाय फ्ल'र टेस्ट दाख्लिनि माने फ्ल'र टेस्टआवबो आंखौनो सारमोना भलन्टियारनि चेयारमेन हिसाबै माने गायसननानै आरो होबावनाय जाहैबाय आलासिफोरजों थाफानांगौनि थाखाय स्पेसियेलि माखासे भलन्टियारनि थाखाय आंखौ दायथ' होनाय जादों दा बेखिनि आङो आरो उनावहाय आन्सलिकनि बिबान मावनानै ओरैहाय दखरा आफादखौ लाखिनांगौआव आंखौ ओनसोलनि मानसिफ्रा गले गले बिबान लाहोबाय थादों जिल्लायाव मावनो आङो खम समाव खाबु मोनदों आरो आंखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पिकार हिसाबै बिथांमोना आंनो मावनो खाबु होदों आरो थांनाय 28 थारिख खालि क'क्राझार जिल्लानि जथुम्मानि गेजेरजों आङोहाय आजिरा मोनबाय आरो आङो दा एबसुआनो जोनोम होनाय बे हान्जाखौ आं मोजां मोनो इउपिपिएल जेरैबाबो लरेन्स इस्लारि सारनि दैदेननाय आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल हान्जाखौ मदद होलांबाय थागोन आरो अरायसम जाथिनि खामानि मावगोन ओनसोलनि माने जों थाफानाय बर' हारिजों रायजो जाफानाय सावथालानो हक बर'आनो हक गुबुन हारियानो हक बिथांमोनखौ लानानै आं अरायसम गोजोन सान्थि खामानि मावलांबाय होननानै थागोन होननानै आं मिजिंथिनो हायो दिनैनि थासारियाव मावनांगौआ दुलाराय बर' फरायसा हिसाबै बांदों मानो होनोबा दिनैहाय गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा फैनानै खनसे नङा खननै नङा खनथाम थार्ड जेनेरेसननि प्रमद बर'जों दैदेननाय लरेन्स इस्लारि सारजों दैदेनजानाय एबसुआ बिटिआर गोरोबथा खालामफैबाय आरो बे बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दानि फैबाय थानाय एबसुआ एबा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनिफ्राय लानानै इउनिट लेभेलसिम खोब मावथारनांगौ दं होननानै आं सानदों मानोना बै दफाफोरखौ मावफुङोब्ला जोंनि जे साननाय जे लुगैनाय बै लुगैनायफोरा सुफुंजागोन सिमाङा मोगथां जागोन होननानै प्रमद बर'नि सायाव जोंहा गोबां फोथायनाय दं लरेन्स इस्लारि सारनि सायाव जोंहा गोबां फोथायनाय दङ मानोना बिथांमोना सासे परिबर्तननि दैदेनगिरि जानानै आगान सुरबोनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ ओनसोलनि आरो बिटिआर हालामनि गासैबो हारसा बर' बिथांमोनखौ फोथायो आरो बे फोथायनायजोंनो दिनैहाय प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जाफैनो हादों होननानै आं सानो আজি লৰেন্স ইছলাৰি ডাঙৰীয়া আৰু জুনিল কুমাৰ ডাঙৰীয়া ব্ৰহ্মক আজি বিদায় সময়ত উপস্থিত হৈছোঁ কাৰণ এবছুৰ সময়ত জুনিল কুমাৰ ব্ৰহ্মই বহুত দিনৰ পৰা নিজকে চেক্ৰিফাইচ কৰি কাম কৰি আহি বহুত দিন 10 বছৰৰ পৰা আজি 20 লৈ বা 21 লৈ কাম কৰি আহিছে আৰু তেখেতৰ কাম চাই আমি ভাল পাইছোঁ কাৰণ নিজকে চেক্ৰিফাইচ কৰি কোনো এটা লালচ বা লালচি নকৰাকৈ জাতিৰ কাৰণে আৰু বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ কাৰণে কাম কৰি আহিছে কাৰণ যেতিয়া কোনো জনগোষ্ঠীয়ে অসুবিধাত পৰে তেতিয়া
জুনিল কুমাৰ ব্ৰহ্মই সেই ঠাইত উপস্থিত হয়। যেনেকৈ 2014 চনত যিটো বড়ো আৰু চাওতাল আদিবাসীৰ মাজত সংঘৰ্ষ হৈছিল, সেই সংঘৰ্ষৰ সময়ত জুনিল কুমাৰ ব্ৰহ্মই কিছুমান গাঁৱত গৈ আমাৰ চাওতালসকলক বা আদিবাসীসকলক সহায় কৰিছিলে এই অঞ্চলত। সেইকাৰণে আমি জুনিল কুমাৰ ব্ৰহ্মক ভাল পাওঁ আৰু আমি আশা কৰোঁ যে জুনিল কুমাৰ ব্ৰহ্মই এদিন ভাল কাম কৰিবই আৰু ভাল মানুহ হ'বই, কাৰণ সি বহুদিনৰ পৰা এনেকুৱা চেক্ৰিফাইচ কৰি আহিছে। সেইকাৰণে আমি তাক ভাল পাওঁ, সেইকাৰণে আমি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ আৰু আহিছোঁ।